खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ अमा बेदर फाननायखौ बन्द खालामनो दाबि खालामनायनि सायाव सीएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों बिबुंथि रायजोआव मोसौ बेदर बन्द खालामनाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं अमा बेदर फाननाय बन्द खालामनो दाबि खालामनायनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रों बिबुंथि होदों। आसामाव अमा बेदर फाननाया बन्द जाया लोगोसे अमा फिसिनायनि थाखाय आसामाव गोदान बिथांखि होगोन होननानै बुंनायखौ नुनो मोननाय जादों। रायजोआव मोसौ बेदर फाननायखौ बन्द खालामनायनि उनाव बेले-बेजे सोमजिदों। मोसौ बेदर फाननायखौ बन्द खालामनायनि उनाव दायो अमा बेदर फाननायखौबो बन्द खालामनायनि थाखाय दाबि खालामदोंमोन। अमा बेदर फाननायखौ बन्द खालामोब्ला बोरमा बेदर फाननायखौबो बन्द खालामनांगोन होननानै सीएम हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। खुंगा 40थि बोसोरसालिया जथुमा खुंदों। गगामुख दख'रा एबसुआ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुख दख'रा एबसुनि खुंगा 40थि बोसोरसालिया जथुमाखौ साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय जादों। मैयानि नैथि साननि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि लेङाइ नेहाथारि दिनेश ब्रह्म लोगोसे बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर आरो गगामुख हालामनि गोबां रायजो राजाफोरा। बर'नि मुंदांखा फावखुंग्रि लीना बसुमतारीया बे गेवलां मेलाव बाहागो लानानै मोसानायजों लोगोसे रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो हायो। सोनाब गहपुर दख'रा एबसुनि गोदान आफादगिरि महरै दोमैलु बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै कुमार बसुमतारीखौ सायख'नाय जाबाय। बिश्वनाथ जिल्ला एबसुनि सिङाव थानाय सोनाब गहपुर दख'रा एबसुनि खुंगा 42थि बोसोरसालिया जथुमानि थान्दै जखनथाया थांनाय 7 डिसेम्बराव जोबनानै थाङो। बे थान्दै जखनथायनि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दाफिननाय जायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय श्रीरामपुर बियाबनि एमसिएलए बिजेपि सजल कुमार सिंहआ मैया इएम महरै थिसननायखौ गोजोननाय मोननानै दोलोनि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा श्रीरामपुर नेशनेल हाइवे सारियालिनिफ्राय लाना श्रीरामपुर बाजारसिम बरायनाय हाबाफारि लादों। लोगोसे बिथाङा मानगोनां आसाम सीएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ गोजोननाय बावहरनायजों लोगोसे आं श्रीरामपुर ओनसोलनि जौगानायनि थाखाय हागौमानि खामानि मावलांगोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखियो। गसाइगावनि तेलिपारायाव टल गेट बेखेवनाय दोलोनि आफादा फिनजाथाय होदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव जिल्लानि तेलिपारायाव थानाय टल गेट बेखेवनायनि सायाव गसाइगाव दोलोनि गुबुन गुबुन आफादफोरा गोख्रों फिनजाथाय फोरमायथिदों आरो बेयो मुंख'जाथावदि बे टल गेटखौ आयेन बेरेखायै जागायनाय जादोंमोन। गसाइगाव जिल्ला आमसुनि नेहाथारि आरो गसाइगाव जिल्ला आक्रासुनि आफादगिरिया बुङो दि मोनसे जिल्लायाव मोनसेल' टल गेट थानो हायो नाथाय क'क्राझार जिल्लानि पाटगाव टल गेट थानायनि उनावबो बेनि हेंथायै तेलिपारायाव टल गेटखौ मानो खुलिनाय जादोंमोन। गसाइगाव जिल्ला आमसु आरो गसाइगाव जिल्ला आक्रासुआ फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय राजगड़ डायमन्ड इंलिश स्कुलनि 3 फरायसाफोरा थांखु जानाय आरो सिगारेट सोबनायनि एसेल' साजा होनायावनो फरायसालिनिफ्राय गोजौ वालखौ बारनानै खारखोमानानै दङ होनना मिथिनो मोननाय जादों। खारखोमानाय फरायसाफोरनि मुङा जाबाय फारियै मुस्रि राजा बसुमतारी, आशिष गयारी आरो कुशल देउरी। हस्टेल वार्डेननि खावलायहरनाय दि सावगारियाव नुनाय 3 फरायसाफोरखौ बहाबा नुसनबायोब्ला जानबुं नाम्बार 8724064181 आव खोन्थाहरनो थाखाय खावलायदों। ग'वर्धन खारिजा बिजनी जुनियर कलेजनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिनायाव सीएम प्रमद बर' बिथाङा बाहागो लादों। बे हाबाफारियाव सीएम प्रमद बर'नि फिरफिला दिन्थिनायाव मोनसे हारिमुआरि हानजा सुरनायखौ जागायजेननाय जादों। ग'वर्धन खारिजा बिजनी जुनियर कलेज आरो सोलोंथायारि बिथिङाव साबसिन इनकुबेटर जानानै दङ आरो बिटिआरनि लाइमोनफोरखौ सोलोंथाइ होनायाव मोनसे गोनांथार बिफाव लादों होननानै सीएम प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। गोजाम बोसोरा जोबनोसै आरो गोदान बोसोरा फैनोसै। गोजाम बोसोरखौ बिदाय होग्रा आरो गोदान बोसोरखौ बरायग्रा एबा लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां।
बे मोजां खौरांखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों रायमना गल्डेन लंगुर इक' टुरिज्म ससाइटिनि मावथि बिथांमोना। रायमना माहारियारि पार्कनि साखाथियाव थानाय संकस दैनि सेराव फाग्लि गाथोन मुंनि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ थांनाय सानाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारि बिथाङा बेखेवनानै होयो। थांनाय साननि बे हाबाफारियाव बर'नि इउटुबार फ्रेसमिता बसुमतारी, मिरु इउपिपिएल दोलोनि नेहाथारि समनाथ नार्जारि, गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। फाग्लि गाथोन लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव फैयोब्ला नोंथांमोना रायमना माहारियारि पार्कनि समायना रमायना मिथिंगायारि नुथाय, भुटान हाजो आरो संकस दैनि जिरि जिरि बोहैनाय समायना नुथायफोरजों लोगोसे गोसो गोजोननाय लाफैनो हागोन। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।